दिनैनि गोदान भिडिअआव आरो फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर। दिनैनि गोदान भिडिअआनो जाहैबाय आं मोनसे डिजिटेल आपडेट लानानै फैदों DBT नि सायाव। बेनो जाहैबाय लोगोफोर डाइरेक्ट बेनिफिट ट्रेन्सफार। दानिया लोगोफोर सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ गोबां स्किमफोरनि फैसाखौ बे DBT नि थ्रुयैसो हरनाय जायो। नोंथाङा आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक खालामनांगोन, लोगोसे नैबे DBT खौ नोंथाङा अन खालामनांगोन, अब्लासो नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि बायदि स्किम जेरै Pmkisanनि रांखौ मोननो हागोन। गोबां खेथियकफोरानो लोगोफोर नैबे DBT खौ अन खालामैनि जाहोनाव फैसाखौ दासिमबो मोनफुंजोबनो हायाखै आरो बुजियाखै लोगोफोर नैबे DBT खौ मा। नोंथाङा DBT खौ बेंकआव थांनानै बेखौ DBT खौ बानायनानै लानो हागोन। लोगोसे आङो खोथागोन जाय बिथांमोना DBT खौ अन बानायबाय, नोंथाङा बोरै चेक खालामना लानो हागोन गावनि मबाइलाव नोंथांनि DBT आ कानेक्ट जादोंना जायाखै। दानिया जोङो नायदोनोसै लोगोफोर। नोंथाङा लोगोफोर गुगोलाव थांनांगोन आरो नैबेयाव सार्च खालामनांगोन UIDAI। नोंथाङा बेखौ सार्च खालामना होनांगोन। जों बेखौ सार्च खालामबाय। दानिया लोगोफोर नोंथाङा नैबे माइ आदाराव थुनानै होनांगोन। जों बे माइ आदाराव थुबाय। बेयाव थुनाय लोगो लोगोनो मोनसे आधार कार्डनि पेज गेवगोन लोगोफोर। नोंथाङा नैबेयाव लगिनाव थुनानै होनांगोन। जों बे लगिनाव थुगोन। नैबेयाव लोगोफोर नोंथाङा आधार कार्डनि नाम्बारखौ बहायनांगोन आरो नैबे केपसाखौ नोंथाङा नैबेयाव बहायनानै होनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव सेन्ड OTP खालामनांगोन आरो नोंथाङा नैबेयाव OTP खौ बहायनानै नैबेयाव लगिन जानांगोन। जों दानिया बेयाव लगिन जानोसै लोगोफोर। दानिया लोगोफोर नोंथाङा लगिन जानाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे पेजाव फैगोन। नोंथाङा बे पेजखौ बिसि बोखोनानै नैयाव नुनो मोनदों बेंक सेन्डिं स्टेटास। नोंथाङा बे बेंक सेन्डिं स्टेटासाव थुनांगोन। मानो होनोब्ला बेयाव नुगोन नोंथाङा नोंथांनि DBT आ कानेक्ट जादोंना जायाखै बा नोंथांनि आधार कार्डआ बेंक एकाउन्टजों लिंक जादोंना जायाखै। नोंथाङा बेयाव थुना होबानो नुगोन। जों दानिया बेयाव थुबाय। नैबेयाव मोनसे पेज गेवबाय लोगोफोर। बेयाव खोथैदों आंनिया बेयाव DBT आ कानेक्ट जादों। नैबेयाव राइटसिन नुगोन नोंथाङा कंग्रेचुलेसन इउर आधार बेंक मेपिं हेज बिन डान। नैबेयाव नुनो मोनदों आधार नाम्बार। नोंथांनि आधार नाम्बारखौ बेयाव नुनो मोनगोन आरो नोंथांनि बेंक मा बेंकआ नोंथांनिया DBT लिंक जाना दं बा नोंथांनि आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों लिंक जाना दं। नोंथांनि बेंकनि नामा बेयाव श' जागोन। आंनिया पेटिएम पेमेन्ट बेंकजों आङो DBT खौ कानेक्ट खालामदों। लोगोसे नोंथांनि बेयाव बेंक सेन्डिं स्टेटासा एक्टिभ जानांगोन, अब्लासो नोंथाङा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि गोबां स्किम जेरै Pmkisan बेफोरबायदिनि स्किमनि फैसाखौ मोननो हागोन। जुदि बेयो न' जायो अब्ला नोंथाङा फैसाखौ मोननो हानाय नङा। गोबां खेथियकआनो दासिमबो Pmkisanनि रांखौ मोनजोबनो हायाखै, मानो होनब्ला नोंथांनि DBT आ न' जानानै दङ। नोंथाङा बेखौ गोख्रै मावनानै लाबानो जाबाय बेंकआव थांनानै। आरो लोगोसे नोंथाङा पेटिएम दङब्ला नोंथाङा पेटिएमनि थ्रुयैबो बे DBT खौ कानेक्ट खालामनानै लानो हागोन। आंनिया पेटिएम पेमेन्ट बेंकआव आङो DBT खौ कानेक्ट खालामना लादों। Pmkisanनि राङा हाबोब्ला आंनिया नैबे पेटिएम पेमेन्ट बेंकआव हाबो। नोंथाङाबो जुदि बेबायदि पेटिएम दङब्ला पेटिएमाव बानायनो हागोन आरो बानायनो रोङाबा नोंथाङा आंनो मोनसे कमेन्ट खालामबानो जाबाय। आङो मोनसे भिडिअ लानानै फैगोन। नोंथाङा बोरै DBT खौ कानेक्ट खालामनानै पेटिएम पेमेन्ट बेंकआव Pmkisanनि फैसा लानो हागोन। बेखिनियानोमोन लोगोफोर। नोंथाङा थांनानै नायबानो जाबाय नोंथांनि DBT आ कानेक्ट दंना गैया मबाइल फनावनो। आङो जिखिनि स्टेप देखायदों नोंथांफोरा बेखौ फल' खालामनानै नायनो हागोन इजियावनो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन लोगोफोर। आङो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय। नोंथांमोना बेबायदिनो गोदान गोदान सोरखारि स्किमनि आपडेट, डिजिटेल जबनि आपडेट मोननो थाखाय आर'नाइ 5G इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। दिनैनि भिडिअआ बेखिनियानो, एसेनोसै।